खुलुमबाय लोगोफोर मिस्टार बडोलेण्ड इउट्यूब चेनेलाव आरोबाव खनसे फिन गासैखौबो बरायबावबाय। गिबियावनो आं फैबाय थानाय बैसागोनि गोदान बोसोरनि बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। नोंथांमोननो भिडिअखौ माबोरै एडिट खालामो आरो थाम्बनेल आरो डिसक्रिप्शनखौ बोरै बानायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो गासैखौबो दिनै खोन्थागोन। जाय बिथांमोना इउट्यूब चेनेल अलरेडि क्रिएट खालामबाय दंखायो बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ। जाय बिथांमोना इउट्यूब चेनेल क्रिएट खालामाखै तो बिथांमोना इउट्यूब चेनेलखौ माबोरै क्रिएट खालामो बिनि थाखाय आंनि सेकेन्ड भिडिअ नायनो हागोन। सिगांनि भिडिअआव बेयाव आङो अलरेडि खोन्थाखाबाय। बेयाव बे भिडिअखौ नायनोब्ला आं डिसक्रिप्शनाव लिंकखौ होना दोननो, बे डिसक्रिप्शनाव थांनानै भिडिअखौ नायनो हागोन। दिनै जों बेयाव सावरायगोन इउट्यूबनि भिडिअखौ माबोरैहाय जोङो एडिट खालामनानै आपल'ड खालामखांनायनि उनाव जोंहा मा मावनांगौ थायो। मेन खामानियानो जाहैबाय जोंहा आपल'ड खालामखांनायनि उनावसो थाम्बनेल लगायनाय, डिसक्रिप्शन, टाइटल, टेग, केटेगरि। बेखौ जों दिनै बेयाव सावरायनाय जागोन लोगोफोर। जोंनाव भिडिअखौ आपल'ड खालामखांबा पाब्लिक खालामखांनायनि उनाव जोंहा मा जायो, भिउआ खम फैयो। माबोरै फैयो? जुदि नोंथांनाव मोनसे मोननैल' भिउ फैदों अब्ला नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैया जे बेयाव नोंथाङा माखासे खामानिखौ मावाखै। बै खामानिफोरखौ मावबासो बे भिडिअआ पाब्लिश जायो, गुबुन जायगायाव बयनिसिमबो थाङो, जायखौ जों सार्च खालामबा ओंखारो। आसा खालामदों लोगोफोर दिनै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासिखौबो मिथिगोन। गिबियाव आं खावलायगोन जाय बिथांमोना गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, बेल आइकनाव क्लिक खालामदो, लोगोसे लाइकबो खालामदो। आरो जाय बिथांमोना अलरेडि साबस्क्राइब खालामखानाय बिथांमोना अननानै लाइक आरो कमेन्ट्स खालामदो। आं बिदिनो भिडिअ हगारबाय थायो। सिगांनि भिडिअआवबो कमेन्टआ बांसिन भिउ बांसिन, साबस्क्राइबार गैया, भिउ बांसिन, लाइक गैया। मानो लोगोफोर? प्लिज अननानै मोनसे साबस्क्राइब खालाम। जे नोंथांनि साबस्क्राइबारजों आंनि चेनेला ग्र' जायो। नोंथाङा साबस्क्राइब खालामबा जेबो थाखा नाङा, जेबो फैसा होनाङा। जास्ट रेड बेल आइकनाव क्लिकल' खालामनांगौ आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनांगौ। साबस्क्राइब खालामनायाव नोंथाङा जेबो थाइसेबो थाखा नाङा। बेनिखायनो अननानै सापर्ट खालामदो। लोगोफोर नायलांदो, अननानै भिडिअखौ स्किप दा खालाम। भिडिअखौ दानला दानसि नायोबा जेबो बुजिनाय नङा, नोंथाङा आरो खनले नायनो गोनां जागोन। बेनिखायनो उइदाउट स्किप खालामालासिनो नोंथाङा भिडिअखौ सिरियालि नायलां। बारा गोलावनि नङा, जास्ट ससेयाव बारा गुसुङावनो आं खोन्थागोन जे नोंथांमोना बोरै खालामनो हायो। लोगोफोर फैदो जों अब्ला मबाइलनि स्क्रिनाव। लोगोफोर जों दानिया फैबाय मबाइलनि स्क्रिनाव। जोङो दा नायनोसै माबोरैहाय जों थाम्बनेलखौ लगायो, माबोरैहाय जोङो डिसक्रिप्शनखौ लगायो। गिबियाव नोंथाङा इउट्यूब चेनेलखौ क्रिएट खालामबाय। नैथियाव जोंहा आं खोन्थानाय बायदियै जोङो मा खालामनांगोन, जाय बिथांमोना जुदि खालामाखै खालामदो, आरो जाय बिथांमोना खालामबाय बिथांमोना मिथिखायो। अब्लाबो आं खोन्थानोसै जोंहा मा खालामनांगोन। बेयावहाय इउट्यूब स्टुडिअ डाउनलड खालामनांगोन। जाय बिथांमोना दंखायो बिथांमोननि थाखाय मोजां, जाय बिथांमोना खालामाखै बिथांमोननि थाखाय बेखौ आं खोन्थानाय जाबाय। इउट्यूब स्टुडिअ आं बेयाव सार्च खालामसै इउट्यूब स्टुडिअनि गोजौआव फैखाबाय लोगोफोर। बेयाव क्लिक खालामदो। आं नेट अन खालामाखै। नेट अन खालामबाय। एक मिनिट। नै इउट्यूब स्टुडिअ फैबाय। इउट्यूब स्टुडिअ गुगोल। दा नोंथाङा बेयाव इनस्टल खालामनांगोन। आंना अलरेडि इनस्टलखा। बेनिखायनो बेयाव इनस्टल खालामनानै नोंथाङा मा खालामनांगोन, बेयाव नोंथांनि चेनेलखौ लगइन खालामनांगोन लोगोफोर। आंना बेयाव अलरेडि लगइनखा, बेनिखायनो बेयाव डाइरेक्ट फैगोन। नोंथाङा जुदि इनस्टल खालामदोंबा बेयाव लगइन खालामनांगोन। लगइना बेनो जे नोंथांनि इमेल आइडि होनांगोन आरो नोंथांनि चेनेला अलरेडि फैगोन। बै इमेल आइडि होनांगोन जाय इमेल आइडिजों नोंथाङा इउट्यूब चेनेल खुलिदों बेखौसो होनांगोन। अब्ला नोंथांनि चेनेला बेयाव फैगोन। लोगोफोर नै बेयाव ओंखारबाय मिस्टार बडोलेण्ड इन्डिया 94 साबस्क्राइबार जाना दङ। भिउआ 837। बेनो लोगोफोर नाय। बयनिबो थाखाय आं मोजां भिडिअ लाना फैयो, नाथाय बयबो भिउ खालामो। बे भिडिअजों आंहा 837 भिउ जादों, नाथाय लाइकआ गैया, शेयारा गैया। शेयारखौ नाङा बारु, साबस्क्राइबार गैया लोगोफोर। नायदो लोगोफोर, भिउआ दङ, साबस्क्राइबार गैया, लाइकआ खम। लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामो। अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, बेल आइकनखौ क्लिक खालामदो आरो लाइक खालामदो। लोगोफोर आं दिनै खोन्थानोसै
साप'ज नोंथाङा भिडिअखौ आपल'ड खालामबाय स' आपल'ड खालामखांनायनि उनाव स्टुडिअ'आव फैनांगोन अब्लासो जों माने खामानिखौ मावनो हागोन आरो स' नैबे भिडिअ'आनो आरो हमना ला नोंथाङा आपल'ड खालामदोंमोन मबाइल फनजों इउटुब चेनेलखौ माबायदि क्रिएट खालामो बेखौ नोंथाङा आपल'ड खालामदों होननानै साननानै लादो दा आपल'ड खालामखांनायनि उनाव बेयाव फैगोन नालाय बेखौ जों बेयाव थुनांगोन बेयाव थुनानै नै जोंहा फैबायना फैनानै बेयावहाय जोंहा मा जाबाय जे नोंथांनि भिडिअ'आव बेफोरो थानाय नङा आरो बेफोर लिरनायफ्रा थानाय नङा आरो बेफोर लिरनाया हमनानै ला नैबे भिडिअ'आ साप'ज आं देखायनो थाखाय नोंथांमोन देखायनो थाखाय मोनसे फिल्मनि आं माने ससे एडिट खालामना लाबोदों जाहाथे नोंथांमोना बुजियो स' बेखौ आं खोन्थानोसै दा बे नालाय नैबेबायदि जागोन बेबायदि लोगोफोर बेयाव नुदोंना फार्स्टआव मार्च 30, 2022 बेयाव नो भिउ दं 5 days ago स' बे भिडिअ'खौ आं नोंथांमोननो साप'ज एग्जाम्पल खोन्थासिगोन दा नोंथाङा भिडिअ'खौ आपल'ड खालामबा बेबायदि थागोन आरो बेयाव बबे मासाव खालामदों डेट थागोन आरो बेयावहाय बोसोरा थागोन बबे बोसोराव खालामनाय स' बिदि थागोन दा बेयाव नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन भिडिअ'आव बिनिफ्राय नोंथाङा बेबायदि थागोन दा नोंथाङा भिडिअ'खौ भिजिबिलिटिखौ आनलिस्टेड दोनखानांगोन बेयाव आनलिस्टेड दंखायो स' दाना नैबे कलम सिनाव थुनांगोन गेजेराव बे कलम सिनाव क्लिक खालामदो क्लिक खालामबानो फैबाय लोगोफोर स' बेयाव एडिट भिडिअ ओंखारगोन स' एडिट भिडिअ फार्स्टआव होगोन नोंहा नैबेयाव टाइटेल नांगोन जोंहा टाइटेल स' टाइटेलखौ बोरै लिरगोन बेखौ दाननांगोन स' दा बे मा फिल्मा दा नोंथाङाथ' भिडिअ आपल'ड खालामगोन भिडिअआव नोंथाङा मा भिडिअ आपल'ड खालामदों नोंथाङा ना माबा मोनसे मोसानाय खालामदों ना माबा मोनसे देखायनो नागिरदों ना बबेबा मोनसे फिल्मनि ससे पार्ट लानानै कमेडि देखायनो नागिरदों बेबायदियाव लिरनांगोन आरो जेरै हमना ला बैसागो मोसानाय बैसागु मोसानाय बेफोर बायदि बायदि आरो मोसानाय बेबायदि लिरदो 2022 जाहाथे जोङो मा खालामो सार्च खालामबा ओंखारो बेबायदि बेयाव मिस्टेक जानो मोननाय नङा लोगोफोर बे बर'निबो लिरनो हागोन नोंथांमोना आरो इंलिशनिबो लिरनो हागोन बेबायदि आरो स' बेबायदिनो लिरबाय लिरनानै दाना सेकेन्डआव फैबाय जोंहा डिसक्रिपसनखौ बोरै लिरो डिसक्रिपसनाव बेयाव थुदो बेयाव फार्स्टआव होनांगोन जोङो एबाउट भिडिअ बेयाव होदो डट गाहायाव फैदो दाना जोंहा मा नांगोन एबाउट भिडिअआव जों फार्स्टआव टाइटेलखौ जोङो बेयाव लाबोनांगोन बे भिडिअआ मा जों डिसक्रिपसनाव टाइटेलखौ लाबोनांगोन कपि खालामदो पेस्ट खालामदो बैसागो मोसानाय 2022 स' बेयाव बे भिडिअनि गेजेरजों बे भिडिअआव जोङो मोसानायसै नालाय बेयावथ' माबा मोनसे फोरमायनो थाङाखै ओंखायनो बे भिडिअआव बैसागो बोथोरखौ माबोरै रंजायो बैसागो बोथोराव सेंग्रा सिख्लानि गोसोआ माबायदि जायो बेयाव हमनानै ला सोर एक्टर दङ सोर एक्ट्रिस दङ बिथांनि नामखौ खोन्थादो जे बिथांमोना बे भिडिअ गेजेरजों बैसागोनि रंजानाय फोरमायदों बा बैसागोनि रंजानायखौ दिन्थिदों स' बे भिडिअआव ओरैबायदि मोनसे इन्टारेस्टिं दङ बेबायदि डिसक्रिपसन बे डिसक्रिपसनाव नोंथाङा बेयाव मा होनो 5,000 दङ 5,000आव बेयाव गैयाबाबो नोंथाङा 300-400 लिरनांगोन आरो गोलावनो आराम मोनसे ओमफ्राय बेयाव होदो नोंथाङा गाहायाव बेखौ लिरखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव होदो बिदिनो नोंथाङा बर' रावनि लिरबानो जाबाय आरो ओमफ्राय गाहायाव नोंथाङा होदो माय नेक्स्ट भिडिअ जुदि गुबुन भिडिअ दंबावोबा सिगांनि भिडिअ लिंक होदो भिडिअ लिंक होनानै बेयाव नोंथाङा पेस्ट खालामदो जिथु नोंथांनि भिडिअ दं साप'ज आं थांबाय भिडिअ लिंक नांगौ नालाय इउटुब चेनेलाव थांनांगोन इउटुब चेनेलाव थांनानै आं बेयाव फैबाय आंनि चेनेल इउटुब चेनेल बेनिफ्राय सेकेन्ड फैबाय आंनो दा बे भिडिअखौ नांगौ आरो बे भिडिअखौ आं देखायनो नागिरदों होमबा बेयाव शेयाराव थांदो कपि खालामदो लिंकखौ आरो मिनिमाइज खालामना बेक फैदो बेयाव पेस्ट खालामदो होमबाना बै भिडिअआव फैबाय नोंथांनि माय फेसबुक पेज लिंक स' नोंथाङा गिबियाव फेसबुक पेज लिंक खालामना लानांगोन फेसबुक पेज एकाउन्ट खुलिनांगोन स' फेसबुक पेज एकाउन्टखौ माबोरै खुलियो बेखौबो आं उनाव खोन्थागोन स' लोगोफोर फेसबुक पेज लिंकखौ बेयाव नोंथाङा कपि खालामना होदो फेसबुक पेज लिंक
1 मिनिट फेसबुक पेज लिंक स' बेखौ फेसबुक पेज लिंकखौ आं खोन्थागोन बहा मोनो माबोरैहाय स' लोगोफोर फेसबुक पेज लिंकखौबो नोंथाङा प्लेलिस्ट दंना गैया दङबा दंखायो गैया गिबियावथ' थानाय नङा बेनिखायनो नोंथाङा प्लेलिस्टखौ बानायनांगोन प्लेलिस्टखौ बानायदो बेनि उनाव फैदो केटेगरि मेन बुस्थुआ जाबाय टेगआवसो नोंथांनि भिडिअ'आ माने गुबुननि भिडिअ'आव मोनहैगोन जेरै नोंथाङा इउटुबाव सार्च खालामबा मोननाय बायदि स' टेगआव नोंथाङा लिरनांगोन बेयाव भिडिअ'नि सोमोन्दै भिडिअ'आ मा थ' बेयाव लिरबाय बैसागु गिबियावनो जों माखौ लाबोनांगोन जों जुनथु हेडलाइन हेडिं बे हेडिंखौ लाबोनांगोन टाइटेलखौ कपि खालामनानै स' बेखौ सेलेक्ट खालामदो कपि बेनिफ्राय फैदो केटेगरि टेगआव लाबोदो बेखौ पेस्ट खालामदो बेनि उनाव आरो बिदिनो लिरबावदो बड' निउ भिडिअ 2022 बेनिफ्राय बड' रमान्टिक भिडिअ बिदिनो माने बेसेबां हायो होबानो जाबाय आरो बड' बैसागु मोसानाय बड' निउ भिडिअ 2022 बड' रमान्टिक भिडिअ बिदिनो बड' लाभ स्ट'रि ओमफ्राय आरो होदो नोंथाङा मोनसे लिरनानै बेयाव लाबोनांगोन आरो मोनसे लिरदो मला बड' कमेडि भिडिअ बेनिफ्राय लाबोनांगौ नोंथाङा गाहायाव बास बिदिनो इन्टार खालामलांबाय थाबानो जाबाय आरो बिदि टेग होनांगोन बेयाव नै देखायदों नङा होमबा बिदि टेग होबासो जाय टेगआ माने जों इउटुबाव सार्च खालामबा मोनो बिदिनो नोंथाङा गैयाबाबो बेयाव 15-20थासो 10थासो बेसेबांहाय टेगखौ होबानो जाबाय बेनिफ्राय फैदो जोंहा केटेगरि मेन बुस्थुआ केटेगरियाव क्लिक खालामदो दा नोंथाङा बेयो मा बुस्थु भिडिअ'आ दा गारि बायदिसिना इन्जिनफोरनि थाखाय भाइसेल कमेडि बा कमेडि एजुकेसन एन्टारटेनमेन्ट फिल्म एन्ड एनिमेसन हाउ टु स्टाइल मिउजिक गोबां दं आरो दा जोङो बेयावहाय भिडिअ होदों नालाय दा कमेडिबो होनो हायो नङाबा फिल्म एन्ड एनिमेसनाव होदो आं फिल्म एन्ड एनिमेसनाव दोनगोन कमेडियावबो दोननो हायो एजुकेसनावबो दोननो हायो स' मेन बुस्थुआ बेयावसो डिपेन्ड खालामो जे नोंथाङा मा भिडिअ आपल'ड खालामदों बेनि सायाव बेखौ टेगखौ होनांगोन दा मोनसे होबाय मोनसे आपल'ड खालामबाय बिदिबा जानाय नङा आरो स' बेयाव आं कमेडिखौनो होबाय बेनिफ्राय फैदो गाहायाव बे जाजोब्बाय ओमफ्राय बेक थांदो बेनिफ्राय नोंथाङा बेखौ बे आनलिस्टेड दं बेखौ पाब्लिक खालामदो पाब्लिक खालामनानै सेभ खालामबानो बास जाबाय आरो नोंथां भिडिअ आपल'ड दाना बेखौ जों बोरै नायगोन बे जाबाय डेस्कबर्ड बे थांबाय बे डेस्कबर्ड बेयाव नायनो हागोन नोंथांनि भिडिअआ बेसेबां ग्र' जादों बेनिफ्राय कमेन्टआव फैयोबा कमेन्टखौ नुगोन जोङो नोंथांनि भिडिअखौ सोर माबायदि कमेन्ट खालामदों सोर मा लिरदों बेनिफ्राय एनालाइसिसआव फैदो एनालाइसिसआव बेयाव देखायगोन नोंथांनि भिडिअआ बेसेबां ग्र' जादों रिचआवबो नायनो हागोन इंगेजमेन्ट नायगोन अडियेन्सआव नायनो हागोन कन्टेन्टआव नायनो हागोन कन्टेन्टआव माबायदि जादों बेयाव प्लेलिस्ट नोंथांनि भिडिअआ प्लेलिस्टआव खैथा हाबनानै दङ बेखौ नायनो हागोन स' लोगोफोर नोंथांमोननो आं बेखौनो दिन्थिबाय नोंथांमोना बेखौ बेयावबो नायनो हागोन नोंथांमोना बेयाव मस्ट रिसेन्ट डिफुल मर देन बेयाव रिस्ट्रिक्सन होदों रिस्ट्रिक्सनाव जोंहा मा होनो भिडिअआ गथ'फोरनि थाखाय नङा बेयाव मेड फर किड सेट बाय इउ सेट फर मेड किड फर इउटुब नट मेड फर किड बेयाव होनानै दोननो हायो एप्लाइ खालामदो बेनिफ्राय सर्ट भिडिअ बेयो जोंथ' सर्ट गैया लाइभ बा लाइभ आं लाइभ खालामथ'वाखै स' लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ माबायदि खालामनांगौ स' लोगोफोर आं खोन्थाबाय नोंथांमोननो इउटुबाव जोङो थाम्बनेलखौ बोरै लगायो आरो जोङो डिसक्रिपसनखौ बोरै खालामो टेगखौ बोरै लिरो आं दिनै नोंथांमोननो लाइभ प्रुफ खोन्थाबाय जे नोंथांमोनाबो बेबायदिनो गावनि आइडियाजों नोंथाङा माबायदि भिडिअ आपल'ड खालामदों बै भिडिअनि सायाव जाहाथे थाम्बनेलफोरखौ मोजां लगायो स' बेखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायबाय स' आसा खालामदों नोंथांमोना गाहामैनो बुजिबाय स' बेनिखायनो नोंथांमोना अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ आरो हायोबा शेयार खालामदो आरो माबाफोर डाउट दंबा कमेन्टनि गेजेरजों सोंहरदो आं नोंथांमोननो रिप्लाइ खालामगोन जाय बिथांमोना
इउटुब चेनेलखौ माबोरै खुलियो बेनि सोमोन्दै मिथिया थ' बे भिडिअनि गेजेराव बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ इउटुब चेनेलखौ बोरै खुलियो बर' रावजोंहाय। स' बेयाव थांनानै नोंथाङा भिडिअखौ नायनो हागोन आरो आसा खालामदों नेक्स्ट बाराव नोंथाङाबो सासे मोजां इउटुबार जानो हायो। स' दिनैनि भिडिअआ एसेनो। नेक्स्ट भिडिअआव इउटुब स्टुडिअखौ जोङो माबोरैहाय डेस्कटपआव खुलिनानै माबोरै भेरिफाइ खालामो बेखौ आं मोजाङै खोन्थागोन लोगोफोर। स' आसा खालामो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअनि थाखाय थियारि जाना थायो आरो नोंथांमोनाबो सासे गोख्रों इउटुबार जानो हायो। खुलुमबाय।